क'क्राझार ग्रीनफील्डआव बीजेपीनि बाइक रेली आरो सुबुंगमा बिसायख'थिनि सिगां लानाय बे रेलीखौ पीयूष हाजरिका आरो जयन्त मल्ल बरुवाया जथायै दैदेनदोंमोन। बिसायख'थिनि सिगां गावनि गोहोखौ गोख्रों खालामनो थाखाय भारतीय जनता पार्टी बीजेपी हान्जाया दिनै क'क्राझारनि ग्रीनफील्डआव मोनसे बाइक रेली आरो सुबुं थुबुर खालामदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां बे जथुम्मायाव मोनसे मख'नो गोनां राजखान्थियारि रादाब। बीजेपीआ आदब खायदाजों बे थावनिखौ सायख'दों मानोना बे फोथारा बीटीसी गाहाय मावफुंनि मिरुजों नांजाबनाय। मन्त्रि पीयूष हाजरिका आरो जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे बीजेपीनि गाहाय दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव सुबुंफोरा बाइक रेलीजों बाहागो लाफायो। बे रेलीखौ सोहोरनि गेजेरजों दैदेनलांदोंमोन। बे जथुम्मायाव जिल्ला आफादगिरि कविता बसुमतारी, एमएलए बिजय मालाकार, बीटीसीनि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे 9 एमसीएलए आरो गोबां जिल्ला मण्डल बुथनि मावख'गिरिफोरबो बाहागो लादोंमोन। लकसभा बिसायख'थिनि सिगां ओनसोलाव राजखान्थियारि बारहावाया गुदुं जानायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे दिनैनि बे सुबुं थुबुर जानाया बीजेपी दोलोनि फोसावदिंनाय मावखान्थियारि मोनसे दिंग्रायनाय बिन्दो जानो थांगासिनो दं। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।